बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एसब्रक इउटुब चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर। नै दिनै जोङो चावमिन चेलेन्ज भिडिअ लाबोदों दिनै। नै बियो बिबनां जायो जोंहानि, इनिफ्राय आरो नै बियो जोंहानि बिब'नि जा। इनिफ्राय आङो दा बिसानावसो गुमैलाहानावसो दंफैयो आरो आलासि जानो। बिनिफ्राय बिसानावनो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो। इनिफ्राय टाइमखौ बेसे लानो? मिनिट 5 मिनिटआव जाखांनो हायो नाया? 5 मिनिट लानोसै ना? टाइमखौ नायनांगौमोनहाय, टाइमखौ आरायतानो नै लोगोफोर दा ग्रोब 2:30 जाबाय। जोङो 2:35आवनो जोङो जाखांनांगोन 5 मिनिटआव। इनिफ्राय जोङो दा स्टार्ट खालामनोसै। इनिफ्राय जोंनिया नै माने दालि ओंख्रिनि जायगायाव अनला ओंख्रि लादो। इनिफ्राय बुरि गांसे लादो। दानिया दे स्टार्ट होनदो। 1 2 3 go start. Okay. para baza. गैला आं आखाइजों जानांगोन, फिसा जालाबाय। Okay. आंना थालांगोन र'। Paris mina den da zagen dai. Na, kai ji asbile ne za ko sha musna ne le. Güzel yok ya.你别笑。Dai mà bay ban.
자, 정말. 만약에 감자 이렇게 해야 돼. 감자 이렇게 해야 돼.เต็มด้วยชาลินไม่ได้เลยนะ Malaysia sini yang pakai satu nih. นี่คือจังเรียน Bahasa Asia. Malah teman dia. Punishment. นี่คือจังปุ่นเด้พี่ว่าพี่น้องป้าแต่ไรเด็กเงี้ยแบบนั้นเด้ 잘잖아 봐. 빨리 먹을 수 없어. 36 빨랑 봐. 알아? 그 사람이 안 싫었어. Tok lah bagay itu sih. Punishment. 반누시 잘해라 이러면 이렇게 Cái mà nó bao lang bay, ini frame. Này bây giờ cái derhabai, Yes, Okay. so indah. Okay. dương thania, den bay. Chicken. Sửa giáo dục được. Ăn màu dân đấy nó phải à? Punishment apa kelak nu pada? 팔레스미나 토이시 미니 통나 사랑근. Ini kenang. एकदम माबा मा साइकेलखौ बै गथ'फोरा उन्दैयाव सलायोना इदिबायदि सलायनांसिगोन दंना साइकेल दंखायोना उन्दैयाव जेरै ओरै पेडेल मोनसेयावनो गानानै आथिं फारनैखौबो सलायोमोन ना बिदि सलाय देरादोनो देरायाखै बैसो देरादो 태우시는 그래 जादोयो नों गाखो साइकेलाव नों गाखो दे बेनिफ्राय जोङो लागोन दा जोङो पानिशमेन्टखौ देखायनोसै देखाय खालामथ'दो जानो जोङो भिडिअखौ लानो थांगासिनो माने मा होनो साइकेल सलायनायखौ बेनिफ्राय नै फिल्डआव बानायनोसै बोरैबा गोलैनोबो हानायथ' गेजेरावनो आंजों लोगोसे आंनि लोगोबो दंफायो नानि फिसाबो दं नानि फिसाखौ खोन्थिनानै नोङो ना इयाव थांबाय दं जोङो दा गथ' गोरलैनि सलायनाय लासै माने लासै नङा बे पेडेल मोनसेयावनो गथ' गोरलै बायदि माबानाया इदि दे इखौ लानांगोन दाब्लि ओमफ्राय इदि हागोन ना ओमफ्राय ना आं जुरिजेननायबालाय नै दा आङो दहाय जेननायनि पानिशमेन्टखौ दा जागायनोसै आरोना साइकेल सलायनाय गोदोनि साइकेल सलायनाय माने उनाव हायाबाबो ससे देखायसै नायनांदो दे आयौ थैनोसै इसोर लोगोफोर नै दा आङो पानिशमेन्टखौ आङो लानोसै जेनेबा लानानै सलायलांनोसै ससमा गाननांगौ दे र' माबायदिमोनहाय दे
Oh my god! Hai á. 이거 내려오라. 지가 말이 많이 Ada anak Alan ya. mar kosto idi solaयनो हाया ना मार खस्थ' इदि सलायनोनो हाया माने ना हारसिंबाथाय एख' नङा इनिफ्राय सानैबाथाय एसे खस्थ' जायो इनिफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो इनिफ्राय नैबे आगैयाबो इउटुब दं खोन्थाना लादो आंनि इउटुब चेनेला जाहैबाय दिपुल अफिसियेल आरोना गाइस स' नोंथांमोनाबो सापर्ट होलायदो थांनानै नायहैबानो जाबाय लोगोफोर इनिफ्राय बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअ'आ उननि भिडिअ'आव लोगो मोनसिगोन बाय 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 बाय